बुलि बाथौनि माखासे नेमखान्थि बाहायनानै क'क्राझारनि दनेराम आरो झरना नार्जारिया गावनि आंगोनि मन्दिराव बिमा दुर्गा मुर्तिखौ फसंदों। दिनैनि गोथार बुब्लियाव हादरनि दाब दाब जायगायाव दुर्गा बिमाखौ गोसोखांदों एबा गोसो गोथारै फुजिदों। बेबादिनो क'क्राझार कारिगाव आउटपस्टनि सिङाव थानाय 9 नं ब्रह्मपुर गामिनि झरना नार्जारिनि मन्दिराव माखासे गोनांथार नेमखान्थिजों दुर्गा मुर्तिखौ फसंनानै दुर्गा फुजा होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि झरना नार्जारिनि बे गोथार मन्दिराव गोबां गोग्लैसोना थानाय गुबुन गुबुन ओनसोलनि बेरामिफ्रा फोथायनानै फैयो आरो फुजा होफैयो। लोगोसेनो गोबाङानो फोरमान मोनलाङो। बे बिमा दुर्गानि मुर्ति फसंनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो चिरां जिल्लानि जाखांफुनाय सासे गुदि बाथौ सिबियारि सिला नार्जारिया। मा फोरमायगोन मेडाम जे दिनैनि बे मोनसे गोथार थावनियाव नोंथाङा जे आलासि महरै बाहागो लाफैदों? दा नैबे 9 नं ब्रह्मपुराव फुराना बाथौ बोलिजोंनो सोलिबोबाय थानाय न'खर दिनै झरना बिथांनि न'खराव आंबो गोबाव समखौ फैबाय थादोंमोन नालाय, दा बेवहाय भक्त हिसाबै आंखौ आलासि महरै लेंहरनायलाय न'खरसिम स्टिक फाथायनायलाय दा बेखौ लानानै दिनैनि बे गोथार सानाव आङो फैनानै बेखेवना होनाय जाबाय आंनि आखाइजों। दा लैहोर लैहोर माखासे गावनिनो भक्तफ्रा बावनो बेमार आजार हाबलांनाय आरो बेयावहायनो गोबाव समनिफ्राय भुगिनानै थानायफ्राबो प्रमान मोनलांनायलाय दा बेफोरबायदिखौ लानानै सोरबा सासे मोजां भुगिनानै थानाया हामनानै बे मन्दिरखौ दान होफैदों जाहैबाय। दा बेखौनो बेखेवना होनो आंखौ बारे बारे बुंबाय थानायाव आं दिनै सफैनाय जादों आरो बेसिम। दा बेनिफ्राय आङो बारा गोलाव बुंनो सानला। दा गाव झरना बिथाङा गावनि खरसयै आरो गावनि माखासे नेम निथि सोलिबाय थानायाव माखासे मानसिफ्रा बोरै बोरै हामलांमारदों बोरै जामारदों गावबो एसे बिबुंथिखौ लाखिथोंसै आरो बुंनानै लाथोंसै। सासे राजखान्थिगिरि हिसाबै धोरोमनि बेलायाव मा बुंगोन मेडाम? आंथ' राजनितियाव दंब्लाबो आं एसेबां माने धोरोमजों आंहा एसेबां सुथ्रुबो नङा। आं माने धोरोमखौ बिराद मोजां मोनो आरो धोरोमखौ आंहा सोरबा हिन्दुआव ब्रह्म थायो, सोरबा बाथौ थायो, सोरबा बिदिनो थिया धर्म बायदिसिना थायो आरोखि। दा बेखौ आङो माने उमुगा उमुग होननानै बुङा। आं जायनावखि जाया लेंहरबानो आं नुजाहैयो आरो आं मोजां मोनो। जायनावखि जेखि थिना बेखौनो मावबोयो आरोखि। धोरोमनि फारसे आंहा मुगैनाय मुजुनाय गैया आरो जाय जेखौखि खुलुमनानै जाया मानो इसोरा सासेल'। दा बाथौजोंनो दा बिजोंनो बाथौ होननाय दं, बिजोंनो बर' होननाय दं सोदोब। दा बेफोरखौ नायोबा गोथौयै मिथिगौ। आङो हारसिङै आंहा जेनेबा दा बे न'खराव सफैनाय बेलायाव आङो गोसो जादों। बे बाथौ बोलि हिसाबै आंबो बाथौखौनो फुजियो आरो आङो बाथौ माइनाव आफादावबो दङ। अब्लाबो बाथौ माइनाव आफादनिफ्राय लेंहरो, बिसोरो लेंहराखै जाहैबाय आरोना। बे लेंहरि समाव आङो हारसिङैनो लेंहरजानाय हिसाबै आं भक्त हिसाबैसो नुजाफैनाय जादों आरो बे न'खराव। दिनै जे बिमा दुर्गानि जे माखासे मोखांखौ नोंथाङा बेखेवना होफैदों, माबायदि गोजोननाय मोनदों मेडाम? आंथ' बिराद गोजोननाय मोनदों आरो आं सानो आंनि बेखेवनायजोंनो बे न'खरा सुख फैयो आरो बे न'खराव लैहोर लैहोर माखासे आइ आफा रायजो राजामोनाबो गोजोननायखौ मोनलांबाय थाथों आरो अरायबो बिदिनो थांनानै थानो हाथों आरो माखासे आंनि मावनाय दांनायफ्रावबो बिमाया जै जाहोथों आं आग बारायलांनो सानो सानफा एफा। दा राजनितिनि हिसाबाव आङो ओरैनो कंग्रेस अमेननि चिरां डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट जानानै दङ। दा बे बेलायाव पार्टि हिसाबैथ' लेंहराखै, दा आंखौ भक्त हिसाबैसो लेंहरदों। दा आङो भक्त हिसाबै बेसेबांखिनिखौ बुंनानै गोजोननाय थाबाय। आङो फार्स्ट जाजेननायाव दा 9 बोसोर सोलिनानै दं। ओमफ्राय 9 बोसोर सोलिनानै दा बिदिनो मोजांनिफ्राय मोजाङाव फैगासिनो दं आरो। ओमफ्राय आङो दा इसोराबो बिदिनो सिगां समावथ' बिराद खस्थ'मोन। ओमफ्राय दा बिदिनो बयबो एसे हामनायजों जाबजों दा एसेबां माने बयबो आंखौ अननानै बिदिनो सोरबाया बेराम हामनाया फैबाय, सोरबाया एसे थाइसे थाइनै आंनो बिदिनो अनसुंथाइ होनानै आं दा फुजाखौ एसे देरसिनाव लाबोदों आरो आं दा। ओमफ्राय दा 9 बोसोराव जाबाय।
औ 9 बोसोराव दा हाबबाय जायगानिफ्राय नैबे मन्दिराव सिक्का लानो फैयो माने बिदिनो अनेकथा जायगानि फैयो आरो दा जायगाखौबो आं बुंनो हाया माखासे ओरै कालुगाव एरिया फैयो बे गामिनिबो फैयो ओमफ्राय बिदिनो गोजान गोजाननिबो फैयो आरो ओमफ्राय दा बिदिखौथ' आङो रायज्लायफेराबो बारा रायजो रोंजोबाबो राजाफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों रायजो राजानिफ्रायथ' आङो सिगाङाव बिदि फोसाबनानै लानो रोङैयाव एसे खस्थ' मोनदों बे खस्थ' मोननायाव आङो दा एसे मोजांनिफ्राय मोजां फैनानैसो दा आंखौबो एसे गामिनिफ्राबो एसे मोजां सैथोआव सानलांबाय ओमफ्राय आरो दा आंबो बयखौबो एसे फाहामनायजों जाबजों बयबो सैथो सानलांबाय आरो दा ओमफ्राय आरो दिनै जोंहा मेदामखौबो आङो बिराद खस्थ'आव बिराद बिदि बेरामाव गोग्लैदोंमोन ना ओमफ्राय दा बेखौ आङो मोजाङैनो फाहामहरदों आरो बेजोंबो लोगोआव दंफायोमोन बेबो बै गाव हामनायखाय दस्राफोरखौ लाबोबाय लाबोनायनि गेजेराव दा गावहाबो मोजां मोननानै दा आंजों सिगांनिफ्रायनो 3 बोसोराव सोलिनानै दङ बियो 3 बोसोरनिफ्राय दा आंनाव बेबायदिनो मोजां गाज्रिखौ खबर लाहरो आरो बिदिनो फैनानै एसे सम सम माब्लाबा नायफैयो आरो बियो उनाव दा नोंथांनि मन्दिराव जे दिनै मोनसे बिमा दुर्गानि मुर्तिखौ नुनो मोननाय जादों बे बिथिङाव मा बुंगोन मेडाम दाथ' बिमा दुर्गानि नामै आङो दा जोबोद मोजां मोनदों दा बिदिनो गोबांनि गोजान गोजाननि फैनानै आंनो दा मोखां नुनाय लोगो लोगो आं दा गोजोननाय मोनदों आरो दा आं गोबावबो बुंनोबो बारा रोंजोबा दा जा बुंदों आंना दा जरना नार्जारि गामिया 9 नं ब्रह्मपुर सोर आदैया एसे बुंनो नांलायलालै दसे हिन्जावनि जानाय एसे होनफैदो नांला ससे नांला हिसाबै नांला दे बे बुङा दे दे नोंनो होन दे बे बुंनोसै दे बुंदो दे आंथ' दा बेवहाय गोदोनिफ्रायनो फैबाय थादों आंबो बिराद खस्थ'यै जादोंमोन डक्टरनाव थांदों अजानाव थांदों बुहुद खस्थ' मोननानै बेवहाय आइनाव फैनानै मोजां मोनदों आङो आंनि जानायखौ मोजां मोननायनि थाखाय आं बिराद धन्यबाद होयो आरो आंबो बे जानायाव बुहुद खस्थ' मोननानै दा बे खस्थ'नि गेजेरजों मोजां जाना दं आरो आं बेमाराव भुगिनानै दङ नोंथाङा आंना उदै सानाय जादों बिदिनो अनेकथा सानाय सुनाय जादोंमोन आरो दा बाव आइनाव फैनानै आं हामदों मोजां मोनदों ओंखायनो आं दा फैबाय थायो आरो बिमा दुर्गा नामै आं फुजा होफैदों बयबो रायजो राजाया फैयो लैहोर लैहोर बेनो बे 9 नंफोर गामिनि नैबे जरनागथि आरो दरलाइगथिनि न'खराव गोबाव समनिफ्रायनो जाबाय थादोंमोन जादोंबाबो सिगांनि समाव एसे बेले बेजे जादोंमोन आइ आफामोन लाजेननायाव दा सैथोआनो आफा बोराइ बाथौआनो लादों सिगां समाव बिमा लोखि लादोंमोन दा बियो फोसाबै मोजां जानानै दा अनेक मानसिफोरनि बेमार आजार फाहामनानै होगासिनो दङ आरो नै दिनै बिमा दुर्गानि फुजायावबो गासिबो बे बेमार जाग्राफ्रानो आरायग' मोननानै फैदों लैहोर लैहोर फुजा होनो दिनैनि समाव दिनै मदर होफैदों बिमा दुर्गानि दानाव होफैदों प्रसाद लादों होफैदों बयबो बेमार आजार हामनायफ्रा दिनै जोंबो गामिनि जानानै जोंबो बेमार आजार जानायाव फैयो जोंबो हामलाङो मोजाङै सोलिगासिनो दङ दासान्दि जेबो गाज्रियाव गैया डिस्टार्बाव गैया दा जोंना लामायासो उसुबिदा गारि मटर सोजाया लामायानो एकदम भिथ'रिया जाबाय हाग्राबो सेर जाबाय फैगौ खोमा मानसिफ्रा फैनो हाया जायो आरो लामानि थाखाय गोजाननि मानसिफ्रा दा एसे जोङो बेखौनो मिथिसारथोंसै होननानै दा नैबे लेंहरदों माबाग्राफोरखौ मा होनोमोनलाय खौरांगिरिफोरखौ दा एसे सोरबाफोर मिथिनानै नैबे मन्दिर दाहामाव फै हामगोन जेनिबो सिन्था गैया गासिबो बेमारानो सोरबा डक्टरनाव हामैयाबो हामदों मोजां जालांदों बयबो उन्नति लाभबो जालांदों मालाय सोरबाबा थाखा फैसानि लाइननि फैदों बेफोरबो मोजां जालांदों होफैगासिनो आफानि नामावबो होफैयो आइ बिमा दुर्गानि नामावबो होफैयो गासिबो मोननाय मानि मोजाङानो जालांदों आरो प्रमान खिथाफैगासिनो दङ मानसिफ्रा फैनाय फैयै बेमार फाहामग्राफ्रा दा आंनि बुंनांगौआ एसेनोसै नमस्कार खौरांगिरि बिथांमोननिसिम दिनै जोङो नैबेहाय दंफैयो 9 नं ब्रह्मपुर मोनसे बर' गामि गोदान हादान सिफायनानै हयथ' गोबाव बोसोर जाबाय बे गामियाव जोङो धनिराम नार्जारि आरो झरना नार्जारि बिथांमोननि न'खराव दंफैयो बिथांमोननि न'खरावहाय दिनै 9 बोसोर आगोलावनो बिमा दुर्गा देवीनि मन्दिर गायसननाय जों खोनादों जे झरना नार्जारिनि देहायाव बिमा दुर्गाया निस्सय आबिर्भाब जादों आरो बिथांनि गेजेरजों बे ओनसोलनि बा गोबां गोजान गोजान ओनसोलनि सुबुंफोरा
फैनानै गोबां बेमार आजार दुखु दाहानि जेंनाफोरखौ हयथ' बिसार लाफैदों आरो बे बिसार लानायनि गेजेरजों झरना नार्जारिया बिमा दुर्गा देवीनि अननायाव बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनो हादों बेमार आजारखौ फाहामनो हानाय जोङो दिनै रिपर्ट मोनदों दिनै आंखौबो बेवहाय दिनै सप्तमी दिन दुर्गा फुजानि बे दिनावहाय दुर्गा मुर्तिखौ अपेनिं खालामनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो खावलायनायलाय आं नुजाफैदों फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों।